Hallelujah. Nazaret जिसने मुंगाई Hallelujah. Nazaret जिसने मुंगाई Nazaret जिसने मुंगाई जिसने मुंगाई neng kosong dah tabai akai komna dia rei chala rei bai akai dikana karwa akai dikana hane ba akai ko dikan rei kalam jisne mai akai ko dikan haleluya jala chikala kalam lasa ide amna kali jala chikala ya jisne mai chikala Lachene, jisene mai, dikan, akai ko pane ba dikan, jisene mai, yabon, hallelujah, neng ma, thabai na hai na ma, thabai ni si seroai thokla bela, acha, bisi ko bau jabe ko neng ni be, thabai na hai ya, Jadi, ini 2 bosorat masuk di deh. 2 bosorat, thabai na hai jabe bai na. 2 bosorat thabai na hai, mana bai thangnai magan ni bai thabai na ya kai. Acha, neng dia ni bahai, isir ko pertena payung dah. Pertena ni bai. Selenghoran nengko, ang lenghoran na kau ni kesana. Ang kerau lenghoran kang ni jine kesana bai di tu bang nuna ni. Ser sekaya? Isira sekaya. Nanti malua? Nunga. Sabai kor. Kalau bapa ang sekaya. नोंनि फोथायनाया इसोरा नोंखौ सोखागोन नों फोथायोना आं फोथायो इसोरखौ नों फोथायो आच्छा बेनिफ्राय नोंनि बेरामा मा बेराम नोंखौ एसे बुंनो हागोन नामा आंनि बेरामा फार्स्टआवनो आखाइ जाग्रोदोंमोन ओमफ्राय आखाइखौबो अदेर एक्सरे खालामदो मुलि जादो हामाखै ओमफ्राय लाखैनो हामलांदो माला हामनाय आंबो मिथियासै ओमफ्राय गासै बडियानो जाजोबबाय ओमफ्राय आखाइयाबो ओरैहाय जाया ओंखाम जानोबो हाया आखाइदो सामसजोंसो बेलेगा गलायना होनांगो दखनाबो थेबनो हाया नोंहा गथ'फोर साबसे दं गथ'फोर जाथ'वाखै गथ'फोर गैथ'वा नोंनि फिसाया मा मावो गारि सालायो बिसिम सफैदोंना सफैयाखै फैयाखै मा नोंखौ बे जायगायाव फैनायाव नोंखौ हेंथा होदों ना गोसो गोथारै थिनहरदों होआखै दिनै दैमालुनियाव बे रिट्रिटआव फैनायाव दैमालुआ गासैनिबो थाखाय बिगोन मा बाथौ मा ब्रह्म मा हिन्दु मा ख्रिस्टियान मा बाप्टिस्ट मा लुथारान बाहाय फैब्लाथाय ख्रिस्टान जानांगौ बे नङा सोरबा एनएलसि बाप्टिस्टआव फैब्लाथाय खाथि जानांगौ बे नङा आं बयनिबो थाखाय बिगोन गुबुनफ्रा गुबुन बुंनो हागौ दिनै दैमालु फैयोब्ला ब्रेन वाश खालामोनो दैमालु फैबा ख्रिस्टान बे नङा जों रावखौबो बेबायदि ख्रिस्टान सोआ रावखौबो जोङो बेबायदि जोङो जरजबस्ति जोङो रावखौबो बिदों बे फोथायनाया नोंनि सायावसो बे दा बेनिखायनो नोंनाव सोंदों मा नोङो बाहाय फैनायाव गावनि गोसो गोथारै फैदों ना सोरबा नोंखौ ससमना थिनहरदों आं निजेनो मालाबानिफ्राय आं फैनो जादों नाथाय थाबायनोबो हाया बेनिखाय फैनो हायाखैमोन ओमफ्राय ओरैनो न'निफोरा बेयाव बिखुनजोफोरा जोबोर अनो आंखौ इसोरनो थुखैयो बेयाव बिखुनजोआ थुखैयो बिबनाङा थुखैयो बिनि बिसाव इसोरो मेडिकेलाव लाङो नोंखौ थुखैनांगौसो औ नों गावनो थुखैनोबो हाया बिखुनजोआ जानायालाय नोङो माबायदि जायो एसे जायो थालिर आरो गाइखेर फल मुलिफोरखौनो जानानै थायो ओंखामखौ जानो हाया न'नि मानसिफोरा लांनानै होयो बेनिफ्राय बिखुनजोआ थुखैयो बिबनाङा थुखैयो इसोरनो गासै जि जोम सुजोबनानै होयो आच्छा नोंनि मोदोमखौसो सानाय दं नामा गासै मोदोमानो साजोबो सिङा सायो आरो ओरै गंनो हाया नै गोरनाया साजोबो बेरामा मा बेराम दं बेरामा ओरैनोथ' बिराद सिकित्सा खालामदो थै परिखा खालामदो मुलि जायो हामा मा बेराम मोनदों बेखौ मिथिया इउरिक एसिड नामा बेफोरबो गैया जेबो गैया सानाय बिसल किडनि सानाय बिसजोंनो थाबायनो हालिया सानाय बिसजोंनो नोङो दुगैनोबो हालिया जानोबो हालिया दिनै नोङो बे जायगायाव फोथायना फैदों दा आं फोथायना फैदों सोर सोखायो इसोरा नोंनि न'खरनि सोरबा फैदों नामा आदै आब' ओरै फैनाय नोंसोरो अननानै फै आच्छा नोंसोरो फै आच्छा नों बेनि मा जायो आंनि बिमादैसो बिमादै बिसोर बेलेगाव आं बेलेगाव आं मा बेमार जादों मिथिया आरो बे सोरबा दंबाय नामा बियो बिब' ओरैनो फै नों बिनि मा जायो
आं बिब' जायो बिब' जायो नोंसोरो न'खरनि साथाम फैदों नामा दा सोरबा दंबायो दोङो बिमा दोङो जोंनावहाय ओमफ्राय दा नोंसोरो अननानै नों बिसोरखौ मा अनो दा अननानै दे नोंसोर गोबालाय अनलायनानै निमाहा हो माबाफोर दाय गैब्लाबो दंब्लाबो अननानै दे अननानै दे नोंबो निमाहा ला दे अननानै दे अनलायनायाव निमाहायाव गेदेर इसोरनि बोर बेनो देरसिन मुलिया मानोना जिसुआ जेरै शत्रुफोरखौ गावखौ बायदि अननो थिनदों दिनै बे अननायजोंसो इसोरनि बोरखौ जों मोनो आरो बे निमाहानि गेजेरजों जों सोखाजानायखौ मोनो दे नोंबो अननानै आथिङाव दां दे आथिङाव दां दे नोंनि अननाय नोंनि निमाहा नोंनि मेगननि मोदैखौ इसोरा नुगासिनो दे नोंबो गोबानानै निमाहा दे मा सोमोन्दो जायो नोङो नों बिमादै माने नोंनि फिसा बादि बिमादै असे नों गावनि फिसा बादि अननानै बेखौ दे गोबा माबाफोर दङ मोजां जाजानो लुबैयो दे नों बिमादै माने नोंनि बिमानि समान आथिङाव दां दे आंखौ निमादो मादै होननानै नोंनि थाबायनो हायैखौ जिसुआ जों बिनि थाखाय जों बिनि जिसु नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लेंग्राखौ थाबायहोदों गोथैफोरनो जिउ होफिनदों माबाफोरखौ रायलायहोदों फोरबो नोंनि जोबनाय गैयै अननायखौ बिनियाव नों दोनदो नोंनि जोबनाय गैयै अननायखौ मोननो थाखाय दिनै फोरबो बे नोंनियाव फैदों फोरबो नोङो बुंदोंमोन आफाया होनाय माने आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरनाय नङा दिनै जायफ्रा नोंनियाव फैदों बेखौ नों मालाबाबो आखाइ खालि हगार हराखै फोरबो नोंनि गोथार आखाइजों नोंनि गोथार क्रुसजों नोंनि गोथार जिउजों बेखौ सोफोनानै बेखौ बोर होदो आरो बेनि गारबोनाय गासैबो पापनि जारिमिनफोरखौ नों निमाहा होनानै फोरबो नों बेखौ थाबायहोदो नों जेरै लेंग्रा लेंग्राखौ थाबायहोदों फोरबो नोंनि गेदेर अननायखौ मिजिंथिना फैदों आरो बेनि आइ आफानि मावबोनाय आबै आबौनि मावबोनाय आजौजोनि मावबोनाय फिरि फिरि पापनि फिरिफोरखौ नोंनि गोथार थैजों सुस्रांगोनानै मानानै बे दुखुथिया लेंजोखौ नोङो अनखांदो हालेलुया जिसुनि मुङै नाजारे जिसुनि मुङै हालेलुया जिसुनो अनखां नों बोर हो आइ मेडामनो अननानै बिसना होदो गोथारफोरनो अननानै बिसना होदो नोंसोरनि बिसनायजों बियो फोरबोआ बेखौ दांथों आलफनसा फिसा आं फोथायो नों फिसाया सोरगो रायजोआव थानानै जिसुना बिसना होयोब्ला बे लेंजिया दानो बोखांजानायखौ मोन्थों सोखाजानायखौ मोन्थों दिनै गोबां मानसिफ्रा नोंनाव बिसोरनो थाखाय खावलायफैयो दिनै बे फोथायनानै फैदों बे गावनि बिगै असे बायदि अननायजों आलफनसा नोङो फैनानै जिसुनियाव नों बिसनानै बिनानै होयोब्ला जिसुआ थारै बेखौ साखाथागोन आंनि प्रभुफोर प्रै थाला जिसु बिनि आखाइफोरखौ बिनि आथिंफोरखौ गासैखौबो नों फोरबो बोलोफोरादो नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया फोरबो बिनि गासैबो मोदोमाव थानाय गासैबो थैफोरखौ बिनि गासैबो सिङाव थानाय बोलो गैयैफोरखौ नों बोलोफोरादो बिनि गासैबो मोदोम आरो थैफोरखौ नोंनिनो थैजों नोंनि आखाइजों बेखौ मावनो होदो बिनि आथिंजों नों थाबायहोदो फोरबो नोंनि जोबनाय गैयै अननाय बोरा बेनो थाथों प्रै थाला ना जेरै जिसुनि आलि हालेलुया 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 ना जेरै जिसुनि मुङै हालेलुया ना जेरै जिसुनि मुङै ना जेरै जिसुनि मुङै जिसुनि मुङै नों गसं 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 दे दे थाबाय ओरै थाबाय आखाइ थाबाय दे आखाइ खमनानै दे
अरे भाई आका दिखाना करवा आका दिखाना खाने में आका को दिखाओ अरे कलाम जिससे नहीं आका को दिखाओ हालेलुया जलाश कलाम लाचे इसे हमने आका दिए जलाश कला जिससे नहीं चिकन लाचे जिससे नहीं आका दिखाओ आका को पाने में दिखाओ जिससे नहीं जब हालेलुया 야 저래 지치는 거이 भाई जिरायदो इसोर मावनो हायै जेबो गैया जों नोंनि थाखाय बिबाय थागोन इसोर मावनो हायै गैया बेयो लेंग्राखौ थाबैयो गोथैखौ फोथांफिनो